खुलुमबाय। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय। लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। खाम्फा बरगयारि बिथाङा बुंनाय नेरसोन बर'आ थाबैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैसिगोन होननाय बाथ्राखौ नोजोर बोनानैनो नेरसोन बर'आ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फिनजाथाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला, थारैनो आङो दाबो बिपिएफ राजखान्थि दोलोआवनो दङ। आं जेरावबो आरो रावजोंबो बेबायदि जगाजग जायाखै आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव हाबनायनिबो आंहा टारगेट गैया। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों नेरसोन बर'। बिथाङा गावनो मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि बावैसो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे हाबाफारियाव बिटिसिनि मोनसे समनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाखांनायनि उनावनो थारैनो खौरांगिरिफोरनि गेजेराव, अदेबानि गावनि बिबुंथिनि गेजेराव बुंथिनानै होदोंमोन दि मोनसे समनि बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'आबो थाबैनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जासिगोन। नाथाय बे बाथ्राखौ नोजोर बोनानैनो नेरसोन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों। थारैनो नेरसोन बर' बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला, खाम्फा बरगयारि लोगोसे इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन समाव थारैनो बुंदोंमोन, नाथाय आङो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बा गुबुन राजखान्थि दोलोआव माब्लाबाबो हाबगोन होननानै बेबायदि बुंनाय जायाखै आरो दायो आङो बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्रायबो रिजाइन होनाय जायाखै। मोनसे आफादखौ दैदेनबाय थानाय समाव मोनसे रिजाइनेसन गैयागारानो बोरै गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव हाबहैनो हानो होननानै बिथाङा बुंथिदों। बेनिखायनो जाय बिथांमोनहा आंखौ इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबहैगोन होननाय खौरांखौ बबेनिफ्राय मोनदोंमोन, बिथांमोनहानो थारैनो क्लियार खालामनानै होफिननांगौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै हरदों। हाग्रामा महिलारी बिथांनि बाथ्रा बुंनायफोरा दासिमबो गथ' गोरलै बायदि। 17 बोसोर सरकार खुंनानै आरो बेनि अनगायैबो सासे सोमावसारारि दैदेनगिरिया बेबायदि बाथ्रा बुंनायासो दुखुनांथाव। बिथांनि बाथ्रा बुंनायफ्रा सासे गथ' गोरलैनि बायदि। जेबो भेलु गैया, बेसेन गैया आरो जेबो सानदांथि गैया। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला, बिपिएफ राजखान्थि दोलोनि, अदेबानि हाग्रामा महिलारीनि आगदा आखाइ, आगखि आखाइ चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारी बिथांमोनहा दायो बिपिएफ राजखान्थि दोलो, अदेबानि हाग्रामा महिलारीखौ नागारनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बर' माहारिजों लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन सुबुंफोरखौ खौसेथियाव लाखिनांगौखौ नोजोर बोनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैबाय। जायखौ नोजोर बोनानैनो हाग्रामा महिलारी बिथाङा चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारीखौ प्रमद बर'जों सावरायलायनानैसो डेपुटेसनाव थिनहरदों होननानै बुंदोंमोन। जायनि बाथ्राखौ फिननाय होनानै मैया प्रमद बर' बिथाङा बुंदों दि थारैनो चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ खुनु डेपुटेसनाव लाबोनाय जायाखै। हाग्रामा महिलारी बिथांनि बाथ्रा बुंनायफोरा दाबो गथ' गोरलै बायदिसो। जेबो भेलु गैया, बेसेन गैया। बेनिखायनो रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारीनि बायदि खोथा बाथ्राफोरखौ लानानै समाजारि बिजोङाव सावरायलायनानै ओरैनो सम थांगारहोनो नाङा होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। भारतनि 8थि फारिलाइयाव सोसन जाखांनायनि उनाव दायो बर' रावा भारतनि पार्लियामेन्टआव रायज्लायनो हानाय मोनसे राव हिसाबै गनायथि मोननाय जाबाय। बेखौ मैया आथिखालनि लकसभा पार्लियामेन्टनि बुंथिगिरि ओम बिरला बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों फोसावनानै होयो, अदेबानि गनायथि होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर'फोरनि रावा आथिखाल भारतनि संबिजिरनि 8थि फारिलाइयाव थांनाय गोबाव समनिफ्रायनो सोसननानै दोननाय जादोंमोनब्लाबो नाथाय गोबां खामानियाव बाहायजानाय जायाखैमोन। जायखौ नोजोर बोनानैनो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर आरो बर'नि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहा बर' रावखौ पार्लियामेन्ट आरो गुबुन गुबुन भारतनि हादोरारि खामानिफ्राव बाहायनो डिमान्ड खालामबोबाय थादोंमोन। बेबायदिनो भारत संबिजिराव थानाय बायदियैनो दायो बर' रावखौ भारतनि
लकसभा पार्लियामेन्टआवबो बर' रावजों रायज्लायनो हानायनि मोनथायखौ दायो गनायथिनानै होनाय जाबाय होनना जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। आरो बेखौ मैया लकसभा पार्लियामेन्टनि गेजेरावनो लकसभा पार्लियामेन्टनिनो आथिखालनि बुंथिगिरि ओम बिरला बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बर' रावखौबो पार्लियामेन्टआव रायज्लायनो हानाय अदेबानि बर' रावजों पार्लियामेन्टआव बिबुंथि लाखिनो हानायनि मोनथायखौ गनायथि होबाय होननानै मिथिनो मोनबाय। दुलाराय बर' बिमा गौतमनि बानजायनायाव मैया 11 फेब्रुवारि खालि बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि अनगायैबो आसाम नाङैनो गासै मोन 14 जिल्लाफोराव बर' बिमा गौतमा मोनसे समाज बेरेखा हाबाफारिजों लोब्बा थानाय गासैबो जाथायफोरखौ लानानै सांग्रांथियारि हाबाफारि हान्जा सुरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव जोंनि ओनसोल अदेबानि समाज बेरेखा हाबाफोरा गोबां बारानिफ्राय बारा जाबोबाय थादों। जायखौ नोजोर बोनानैनो बर' बिमा गौतमा बेफोरखौ आसाम नाङैनो फोजोबस्रांनायखौ नोजोर बोनानैनो बे बर' बिमा गौतमखौ दानाय जादोंमोन। थिग बेबायदिनो बिथांमोना गिबि हाबाफारि बायदियै मैया 11 फेब्रुवारि खालि आसाम नाङैनो गासै मोनब्रै जिल्लाफोराव मोनफ्रोमबो जिल्लानि सिङावनो साफा साफा बयनिबो डिसि एसपिफोरनि गेजेरजों मोनसे मेम'रेन्डाम गथायनायखौबो नुनो मोननाय जादों। मेम'रेन्डामनि गेजेरजों बिथांमोना गुबैयै मोनथाम दाबिफोरखौ लानानै मेम'रेन्डामखौ होनाय जादों होनना मिथिदों। जेराव 1 नम्बर मेम'रेन्डाम बायदियै आयेन बेरेखा जुवा ड्राग्स फालांगि, आयेन बेरेखा जौ फानग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय, फेग्रा मुवा बाहायनाय आरो आयेन बेरेखा फालांगिखौ दबथायनो थाखाय मोनसे जर'खा टास्क फर्स गायसननानै होनाय, आइजो लांखारग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय बेफोरबायदि दाबिफोरखौ लानानैनो बिथांमोनहा बे सोमावसारनाय अदेबानि सुबुं हानजा सोमावसारनायखौ गुबुन गुबुन जिल्लाफोराव लादों होननानैबो बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोख्रों बुंथिनानै होदों। बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा उइलसन हांसदा बिथाङा मैया क'क्राझाराव माखासे ना फाननानै जाग्रा बेफारिफोरनि थाखाय ट'ट'रिक्शा गारि राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि प्रमद बर' बिथांनि थांखि बायदियै ओनसोलाव गुबुन गुबुन बायदि फिसा फिसा खामानि मावनानै जाग्रा सुबुंफोरनि थाखाय नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै होबोनानै जिउ खांनायाव हेफाजाब होनाय बायदियैनो गुबुन गुबुन मुवा बेसादफोर राननानै होबोबाय थादों। बेखौ नोजोर बोनानैनो आरोबाव मैया मोनसे बिटिआरनि सासे इएम उइलसन हांसदा बिथाङा ओनसोलाव अदेबानि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फिसा फिसा ना फाननानै जाग्रा बेफारिफोरनि थाखाय आइसबक्सजों लोगोसे ट'ट'रिक्शा राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जायनि गेजेरजों ना फाननानै जाग्रा सुबुंफोरा गावनि नखर जिउ खुंनायाव आरो नखर सामलायनायाव थोजासे हेफाजाब मोनगोन होननानै बिथांमोनहा गाव गावनि समाजारि बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों।